5 बोसोर कमप्लिट जालायलायबाय रायजो राजाफोर अब्लाबो दिनैसिमबो बिथांमोना BTR which is known as बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे मोनथामल' आखरखौनो दिनैसिमबो बिथांमोना लिरनो हायाखै अफिसियेलि बिथांमोना दिनै बाहायनो हायाखै ओरैनो खोथायावल' BTR होनना बुंदों नाथाय रायजो राजाफोर थिग आसे BTR एग्रिमेन्टआ जादों हय थिग बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा बयबो मोनथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोजोन गोरोबथा जादों स्टेट सरकार आरो सेन्ट्रेल सरकारनि गेजेराव गोरोबथा जादों बे गोरोबथायानो बर'फोरनि जोबथा गोरोबथा होननानै प्रमद बर'आ बाव लिरना गारबोदों आरो दिनैनिफ्राय अराय समनि थाखाय बर' रायजो राजाया आरो बर' जाथिया आन्दालन खालामला होननानै रायजो राजाफोर फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन साइनिं खालामनानै फैदों बिनिफ्राय दुखुनांथावसिन आरो जेबो खोथा गैया ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां आरो कनसियास जानांगौ गोहो दंब्ला प्रमद बर'आ लिरथों बियो हाग्रामाया मालाबा दिल्लीयाव लिरबोदों प्रमद बर' दिपेन बर' बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानै हाग्रामा महिलारिया माब्ला लिरबोआ नोंसिनि प्रमद बर' आबसु UPPIलासो दिल्लीयाव थांनानै बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानै फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन साइन खालामना फैदों हाग्रामाया बिदि लिराखै UPPIL आबसु प्रमद बर'आसो लिरबोदों दिल्लीयाव दिनैनिफ्राय बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला बड'फानि खोथा रायलायो बिसोरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां जि सान्थौ बिथांनि जि आइडिय'लजि एन्ड प्रिन्सिपल्स बे जाहैबाय आलादा रायजो सेपारेट सोरजिनाय बिथांनि मथ'आ नाथाय प्रमद बर' आबसु UPPIलासो दिल्लीयाव थांनानै दिनैनिफ्राय जोंनो बड'लेण्ड नांला होननानै लिरबोदों हाग्रामाया लिराखै थिग आसे हाग्रामा महिलारि बिथाङाबो सेपारेट स्टेट आलादा रायजोखौ बिदोंमोन नाथाय बिथांनि दैदेननायाव आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ मोननो हायाखै अब्लाबो बिथाङा BTC एकर्ड खालामैनि सिगां BTC ओनसोलाव थानाय जाथि जन'गोष्ठीफोरजों सावरायलायदों बिनि सायाव BTC एकर्ड खालामोब्ला जोंनि थाखाय एक्सेप्टेबल ना आनएक्सेप्टेबल हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ सावरायदों सावरायखांनायनि उनाव आफ्टार डिसकाशन बिनि उनावसो बे साइनखौ खालामदों which is known as बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल नाथाय रायजो राजाफोर प्रमद बर' आबसु UPPIला BTR एकर्डआ जोंनि थाखाय गनायनानै लाजाथाव नंगौना नङा एक्सेप्टेबल ना आनएक्सेप्टेबल बिनि सायाव जिन्दगिबो प्रमद बर'आ सावरायाखै बिनि सायाव स्टाडिबो खालामाखै डिसकास खालामाखै बर' जाथिनि कनसेन्ट लायाखै प्रमद बर'आ गावनि गोसो बायदि आबसु UPPIL ज' जानानै बड'लेण्ड नांला होननानै दिल्लीयाव रायजो राजाफोर फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन साइनिं खालामनानै गारबोदों बेनो नामा बर' जाथिनि खामानि मावनाया सोर अधिकार होखो आबसु UPPIL प्रमद बर'नो फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन साइनिं खालामनानै गारबोनो सोर अधिकार होखो आरो मोनसे खोथाखौ रायजो राजाफ्रा गोसोआव लानाया मोजां जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा BTCनि चिफमोन बे टाइमाव प्रमद बर'आ आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दंमोन रायजो राजाफोर बे टाइमाव प्रमद बर'आ डिभाइड आसाम 50-50 आनटिल आनलेस जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया अब्लासिम कन्टिनिउवासलि सोमावसारबाय थागोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायागौमानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङा साक्सेस जायागौमानि कन्टिनिउवासलि सोमावसारबाय थागोन होनदोंमोन गावबुराबो जाया MCLA MLA व्हाटएभार आंनाव बेबायदि BTCनि GM CM जानायनि जेबो हप्स गैया जेबो आसा गैया होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन रायजो राजाफोर नाथाय दिनैनि डेटआव UPPIL आबसुनि मानसिफ्रा लाजिबावा बर' जाथिखौ थगायाखै होननानै बिथांमोना बुङो जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा मिटिङाव लेक्सार होयो बिथांमोना इनटलेरेन्स जायो प्रमद बर'आ बर' जाथिखौ फानदोंना फानाखै रायजो राजाफोर होननानै जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा पाब्लिक मिटिङाव बेबायदि कुइसन खालामो अब्ला बिथांमोना खोनानानै इनटलेरेन्स जायो मानि थाखाय फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन लिरबोआ दिपेन बर' प्रमद बर' जोंनि BTCनि रायजो राजाफोरनो फिननाय हो खिन्थानानै हो मा हिसाबै मारैहाय नोंथांमोना उइदाउट नयिं बर' जाथिखौ फानाखै होनना माबोरै बुंनो हायो बिनि फिननायखौ हो
प्रमद बर'आ बर' जाथिखौ फानदों बे रायजो जाबाय एकदम 100% सियर खाथां बियो बर' जाथिखौ फानदों प्रमद बर'आ आरो आबसु इउपिपिएलनि मानसिया फानाखै होननानै बुङो लाजिनांगौ बिदि खोथा बुंनो इनडिपेन्डेन्टनि समयसायाबो दिनैसिमबो जोबाखै रायजो राजाफोरा दिनैसिमबो इनकमप्लिट मोननांगौ जि राङारि अनसुंथाइ जि रिहेबिलिटेसन बेनो इनकमप्लिट दिनै प्रमद बर' इउपिपिएल आबसुनि मानसिफ्रा बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव बिथांमोना मोनथिगौना बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया दा गैला जाहैदों आबसु इउपिपिएलनि भाषा बियो दिपेन बर'नि भाषा प्रमद बर'नि भाषा जेब्ला प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलआ आरो आबसुफ्रा जेब्ला माने पावाराव गैयामोन दिस टाइम बिथांमोना बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननायनि क्राइटेरियानि गोनांथि गैया क्राइटेरिया दङ होननानै आन्दालन खालामबाय थादोंमोन दिनै बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव दिनै मानि थाखाय क्राइटेरिया गैला बड'लेण्ड सेपारेट स्टेट जानायनि क्राइटेरिया गैलानो दा बिथांखि गैयानो दा सेन्ट्रेलाव दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स रायजो जाफोर दिनै बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनानै बर' जाथिनि जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन बेखौ टटेलि डिस्ट्रय खालामबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां मिजिं दंमोन बे जाहैबाय आलादा रायजो सेपारेट स्टेट बेखौबो बिथांमोना दिल्लीयाव थांनानै फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट होननानै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन साइनिं खालामनानै गारबोदों दिनैनि डेटआव रायजो जाबा जोलैनि हांगारा सोर हु इज दा जोलैनि हांगार हाग्रामा महिलारि ना प्रमद बर' ना दिपेन बर' सोर दानि रायजो जाबा बेखौ सानदो दिनैसिम बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनानै रायजो राजाफोर 5 बोसोर जाबाय फाउन्डार अफ बि रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै दिस इज भेरि आनफर्चुनेट बिथांमोना बिटिआर गभर्नमेन्ट होनना बुंबाय थायो नो दिस इज नट बिटिआर गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्टसो बे रायजो राजाफोर लाजिनांगौ बिसोरो जुदि बिटिआर गभर्नमेन्ट मोनब्ला टिल टुडे दिनैसिमबो 5 बोसोर कमप्लिट जालायलायबाय रायजो राजाफोर अब्लाबो दिनैसिमबो बिथांमोना बिटिआर which is known as बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे मोनथामल' आखरखौनो दिनैसिमबो बिथांमोना लिरनो हायाखै अफिसियेलि बिथांमोना दिनै बाहायनो हायाखै ओरैनो खोथायावल' बिटिआर होनना बुंदों नाथाय रायजो राजाफोर थिग आसे बिटिआर एग्रिमेन्टआ जादों हय थिग बेखौ जोंनि रायजो राजाफोरा बयबो मोनथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोजोन गोरोबथा जादों स्टेट सरकार आरो सेन्ट्रेल सरकारनि गेजेराव गोरोबथा जादों बे गोरोबथायानो बर'फोरनि जोबथा गोरोबथा होननानै प्रमद बर'आ बाव लिरना गारबोदों आरो दिनैनिफ्राय अराय समनि थाखाय बर' रायजो राजा आरो बर' जाथिया आन्दालन खालामला होननानै रायजो राजाफोर फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन साइनिं खालामनानै फैदों बिनिफ्राय दुखुनांथावसिन आरो जेबो खोथा गैया ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां आरो कनसियास जानांगौ गोहो दंब्ला प्रमद बर'आ लिरथों बियो बिटिआर आखरखौ बुंबावदोंमोन इउपिपिएल आबसुनि मानसिफ्रा केन बर'मोना बुंदोंमोन जयन्त बसुमतारिया बुंदों बिटिसिआ रिजेक्टेड जाबाय